वेलकाम टू बड'लेण्ड एफेयार्स। आंनि मुङा एलबार्ट दैमारि। आंनि बे सुंद' भिडिअ'आव प्लाज्मा थेरापिनि सोमोन्दै फंनैसो बुंनो सानदों। अन्नानै आंनि भिडिअ'खौ जोबजासिम नायलांगोन। प्लाज्मा थेरापिया मोनसे ट्रिटमेन्ट। बेखौ कर'ना जानाय सुबुंफोरनो होनाय जायो। मोनसे समाव प्लाज्मा थेरापिनि थाखाय बयबो गोदाव सोराव जादोंमोनब्लाबो भुल जानाय नङा। बयबो कर'ना जानाय सुबुंफोरा आंनो प्लाज्मा थेरापि नांगौ बेफोरबायदिनि गोदाव सोराव जादोंमोन। नाथाय बे प्लाज्मा थेरापिखौ बावैसो 17 मेआव बन्द' खालामनाय जाबाय। मानो बन्द' खालामनाय जाखो बिनि सोमोन्दै सुंद'यै बुंगोन। प्लाज्मा थेरापिनि सोमोन्दै बेखेवनो आगोलावनो प्लाज्माया मा मुवा बेनि सोमोन्दै सुंद' बुंगोन। प्लाज्माखौ जोङो थैयाव मोननो हायो। प्लाज्माया दै बायदि मोनसे मुवा। थैयाव जों प्लाज्माल' मोननो हाया। थैयाव प्लाज्मा, प्लेटलेट्स, रेड ब्लाड सेल, व्हाइट ब्लाड सेल बेफोरखौ मोननो हायो। बेयाव दोङो प्लाज्मानि बिबाङा थैयाव 55%, प्लेटलेट्सनि बिबाङा 0.01%, रेड ब्लाड सेलनि बिबाङा 41%, व्हाइट ब्लाड सेलनि बिबाङा 4%। प्लेटलेट्सनि खामानिया थै लाथाखा होनाय, रेड ब्लाड सेलनि खामानिया अक्सिजेन राननानै होनाय जोंनि देहायाव थ्रु दि हिमोग्ल'बिन। व्हाइट ब्लाड सेलनि खामानिया जाबाय दावहा नांनाय बिजानुफोरजों जेन बेमार जाया बेनि थाखाय। एन्टिबडिखौबो मिथिनांगोन अब्लासो प्लाज्मा थेरापिखौ बुजिगोन। एन्टिबडिया मा? एन्टिबडिया जाबाय जोंनि देहायाव थायो बियो बेमार जानायनिफ्राय होबथानो हानाय मोनसे मुवा। बियो जोंनि देहायाव थानाय गोबां एन्टिबडि थानो हागौ। सोरहाबा खम थानो हागौ। बियो गुबुन जानो हागौ बिनि बिबाङा। बे एन्टिबडिया बे भाइरासफोरजों, बेक्टेरियाफोरजों, फांगाइफोरजों, पारासाइटफोरजों दावहा नाङो। बे होबथायो बेमार जानायनिफ्राय। बेयाव नुनो मोनदों सावगारियाव कर'ना भाइरासनि सायाव दोङो स्पाइक एन्टिजेन होननानै बुङो बेखौ। बे जेब्ला मानसिनि देहायाव हाबगोन अब्ला कर'ना भाइरास जागोन। नाथायबा नैबे गाहायाव नुनो मोनदों एन्टिजेन एन्टिबडि रिएक्सन। बेयाव एन्टिबडिया एन्टिजेनखौ होबथादों। दायो नेक्स्टआव प्लाज्मायालाय मा? बेखौ माबोरै बाहायो बेनि सोमोन्दै बुंगोन। प्लाज्मा थेरापिया जाबाय मोनसे ट्रेडिसनेल थेरापि। बेखौ सिगांफोरावबो बाहायदों। स्पेनिश फ्लुफोराव, स्वाइन फ्लुफोराव गोबां सिगाङावबो बाहायबोनाय मोनसे थेरापिखा बियो। बेखौ बाहायनाय बे दायो गोदानै बाहायनाय थेरापि नङा। ओमफ्राय बे थेरापिखौ बोरै बाहायो? सासे कर'ना जाखांनाय मानसि आरो सासे कर'ना जाखांनाय मानसिनिफ्राय बेखौ बख'नानै कर'ना जानाय मानसिनियाव सोनानै होयो। बेखौ बोरै सोनानै होयो? सासे मानसिनिफ्राय ब्लाड सेम्पोल लागोन। बे ब्लाड सेम्पोलखौ लानानै लेबाव लांगोन। लेबाव लानानै बिनि प्रसिजारा जाबाय मोनसे मिक्सिं खालामनानै सेन्ट्रिफिउगेसन होननानै बुङो। सेन्ट्रिफिउगेसननि गेजेरजों बियो आलादा जागोन, सेपारेट जागोन। बे थैयानो, नाथायबा बेयाव आलादा जाजोब्बाय। प्लाज्माया गुबुन, प्लाज्मा गोजौआव, व्हाइट ब्लाड सेला गेजेराव, इरिथ्र'साइट बेयो रेड ब्लाड सेल बे गाहायाव। बे गोजौनि बाहागोखौ मानसिनि दा कर'ना जाबाय थानाय सुबुंनियाव सोना होगोन। ओमफ्राय नेक्स्टआव दङ बे प्लाज्मा थेरापिखौलाय मानो बाहायदोंमोन? मानो एप्रुभ जानाय बेखौ मानो बाहायदोंमोन? माने बे टाइमाव कर'ना जानाय सुबुंफोरनो ट्रिटमेन्ट होनो जेबो गैया, मिथिया। बे गोदान निउ स्ट्रेन, गोदान बेमार बेनि थाखायनो बिसोरो बे प्लाज्मा थेरापिखौनो बेखौ होबा लानो हागौ होनना साननानै बिसोर प्लाज्मा थेरापिखौ सासे कर'ना जानाय सुबुंनो होदोंमोन। कर'ना जाखांनाय मानसिनिफ्राय बख'नानै होनाय जायो जेन बिनियाव कर'ना जाखांनाय मानसिहा गोबां एन्टिबडि सोमजियो होननानै मिथियो जाखांनानै।
बेनि थाखाय बिनिफ्राय सोनानै सासे कर'ना जानाय मानसिनो सोनानै होयो। बे प्लाज्मा थेरापिया लासैनो उनाव बावैसो बन्द' जाबाय। मानो बन्द' जाखो? बेनो जाबाय बेखौ होखांनायनि उनावबो मानसिफोरा गोबां थैदों, गायाखै। मानो गायाखै मिथियो? बियो खामानि होआखै, मुलाम्फा गैया। गोबां मानसिफोरानो थैदों। प्लाज्मा थेरापिखौ इंलेण्ड, इन्डिया, आर्जेन्टिना बिसोरबो रिसार्च खालामदों। बिसोर रिसार्च खालामनायनि उनावबो बिनिफ्राय मुलाम्फा मोननो हायाखै। बेखौ लाबाय थायोब्ला उनाव खैफोदसो जागोन होननानै गोबां साइन्टिस्टफोराबो बुंनो हमदों। बेनि थाखायनो बे थेरापिखौ बन्द' खालामनाय जादों। आं लास्टआव बेखौनो बुंगोन, प्लाज्मा थेरापिखौ मानो बन्द' खालामखो दायो? मानो बन्द' खालामखो होनबोला बियो प्लाज्मा थेरापिया जेबो खामानियावनो उदाया। होबाबो बेनो, होआबा बेनो। सासे गोबां हाजार मानसिनि गेजेरजों रिसार्च खालामना नायदोंमोन, अब्लाबो खामानि होआखै प्लाज्मा थेरापिया। बेनि थाखायनो बन्द' खालामनाय जादोंमोन। हमनानै ला 10,000 जोनाव खालामबाय। 10,000 जोनाव 5,000नो बे प्लाज्मा थेरापिखौ सोनानै होबाय, 5,000नो सोनानै होआखै। अब्लाबो 10,000आबो थैदों। 10,000आबो थैजोबदों, होमबा भुल गैया। 50%आबो थैदों, 50%आबो थैदों। बिथिंनियाबो। बेखायनो बेयाव प्लाज्मा थेरापि होनानैबो खामानि होयिनि थाखाय बेखौ बन्द' खालामनाय जादों। प्लाज्मा थेरापिखौ मानो होआखै? बेयाव जेबो खामानियानो गैया। मानसिफोरखौ गोदाव-सोरावसो खालामदों। गोदाव-सोराव जादों मानसिफोरा प्लाज्मा थेरापिनि गेजेरजों। पेसेन्टआ गोदाव-सोराव जादों, सिन्था जानानै थैदों, माहा मोनगोन। फेमिलिफोरा गोबां टेनसन जादों, बहा मोनगोन। डक्टरफोराबो गोबां गोदाव-सोराव जादों। बेनि थाखायनो प्लाज्मा थेरापिखौ बन्द' खालामनाय जायो। प्लाज्मा थेरापिनि सोलाय गुबुन प्रिभेन्सन होनो हायो। बे जाबाय मन'क्ल'नेल एन्टिबडिज, AB ककटेल्स।